नुहुरदोंना आनन्दराम टेकियाल फुकननि मेम'रियेल ओइनो बे जायगायाव दंफैयो आं दा गारिफोर नुवाखै थांलाय फैलाय डिरेक्टर अफिसनि खाथियाव दंफैयो आं नै आनन्दराम नैबे महेन्द्रनाथ हाजरिका देबकान्त बरुवा हलधर पूजा पूर्णचन्द्र शर्मा आरो नेताजी सुभाष चन्द्र बसु एखाने खाथियावनो ini dia Bupen Hajarika nguruskan नै दैबो जि मोजां दंखायो ini बिराद समायना नायनोना ini aku मोना Anandram टेकियाल फुकन ini Lokpriya Gopinath Bordoloi